गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव आङो लाबोदों आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 एसएससि रेलवे जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना गेम एन्ड स्पर्ट्सनि सोमोन्दै जेनेरेल नलेजनि माखासे गोनां सोंलुफोर। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलां। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ 19 एशियान गेम्स 2023 आ बबे हादराव जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन डि चीन। कुइसन नाम्बार 2 आव दङ आइजो प्रिमियार लिग WPL 2023 आव बबे दोलोआ देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि मुम्बाइ इन्डियान्स। कुइसन नाम्बार 3 आव दङ बजरंग पुनियाआ बबे गेलेनायजों लोब्बा गोनां? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए रेसलिं। कुइसन नाम्बार 4 आव दङ नीरज चोप्राया बबे आयदानि गेलेगिरि? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए जेभलिन थ्र'। कुइसन नाम्बार 5 आव दङ गाहायनि सोर सासे गेलेगिरिया गोरोबाखै? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन डि नीरज चोप्रा। मानोना लाभलिना बरग'हाइ, मेरी कम, शिव थापा बिसोर साथामा बक्सिं गेलेगिरि, नाथाय नीरज चोप्राया जेभलिन थ्र' गेलेगिरि। कुइसन नाम्बार 6 आव दङ भारतनि गिबियै सोर गेलेगिरिया वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिप 2023 आव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि नीरज चोप्रा। कुइसन नाम्बार 7 आव दङ गाहायनि सोर सासेया टेनिस गेलेगिरि नङा? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि दीपिका कुमारी। कुइसन नाम्बार 8 आव दङ गाहायनि सोर सासेया दाबा चेस गेलेग्रा नङा? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि मिथाली राज। कुइसन नाम्बार 9 आव दङ क्रिकेट टुर्नामेन्ट रणजी ट्रफी 2023 आव सोर देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि सौराष्ट्र। कुइसन नाम्बार 10 आव दङ बबे हादरसाया 5थि खेल' इन्डिया इयुथ गेम्स 2023 आव बांसिन मेडेल देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि महाराष्ट्र। कुइसन नाम्बार 11 आव दङ खेलो इन्डियान इयुथ गेम्स 2023 आ बबेयाव खुंजादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि मध्य प्रदेशआव खुंजादोंमोन। कुइसन नाम्बार 12 आव दङ खेल' इन्डिया इयुथ गेम्सनि 5थि खेब गेलेनाय बबेयाव जागोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि मध्य प्रदेश। कुइसन नाम्बार 13 आव दङ 2023 आव फिफा आइजो वर्ल्ड कापआव सोर देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि स्पेन। कुइसन नाम्बार 14 आव दङ थमास कापआ बबेजों सोमोन्दो गोनां? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि बेडमिन्टन। कुइसन नाम्बार 15 आव दङ फुटबल बादायलायनायनि डुरान्ड काप 2023 आव बबे दोलोआ देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए महन बागान FC। कुइसन नाम्बार 16 आव दङ वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिप 2023 आव बबे हादराव बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए आमेरिका।
कुइसन नम्बर 17 आव दङ खेलो इन्डिया इउनिभार्सिटि गेम्स 2023 आव बबे मुलुगसोलोंसालिया बांसिन देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी पान्जाब इउनिभार्सिटि। कुइसन नम्बर 18 आव दङ गाहायनि बबे आयदानि गेलेनाय बान्थाया गोरोन्थि जानानै दङ? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी काबादि एशिया काप। मानोना काबादियाव एशिया कापखौ होनाय जाया। कुइसन नम्बर 19 आव दङ गोदान अलिम्पिक गेलेनाया बबेयाव आरो माब्ला जागायजेन्दोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए एथेन्स 1896 मायथाइयाव। कुइसन नम्बर 20 आव दङ सन्टोष ट्रफी 2022-2023 फुटबल टुर्नामेन्टआव सोर देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए कर्नाटक। कुइसन नम्बर 21 आव दङ बेसेबां मायथाइयाव भारतआ अलिम्पिकआव बाहागो लाजेनदोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1900 मायथाइयाव। कुइसन नम्बर 22 आव दङ वर्ल्ड काप क्रिकेट गेलेनाया बबे हादराव माब्ला जागायजेन्दोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इंलेन्ड हादराव 1975 मायथाइयाव जागायजेन्दोंमोन। कुइसन नम्बर 23 आव दङ रेड कार्डआ बबे गेलेनायजों सोमोन्दो दङ? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए फुटबल। कुइसन नम्बर 24 आव दङ गाहायनि बबेया गोरोबाखै? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन डी उनुरानि बोरला गावनाय। बेयो गोरोबाखै। कुइसन नम्बर 25 आव दङ 19 एशियान गेम्स 2023 आव भारतआ बेसेबां सनानि मेडेल देरहादोंमोन आरो गासै मोन बेसेबां मेडेल देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी 28 ता सनानि मेडेल आरो गासै 107 ता मेडेल देरहानो हादोंमोन। कुइसन नम्बर 26 आव दङ भारत रत्न बान्थाखौ माब्ला गिबि होनाय जादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1954 मायथाइयाव। कुइसन नम्बर 27 आव दङ रबार्स कापआ बबेजों लोब्बा दं? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए फुटबल। कुइसन नम्बर 28 आव दङ बबे हादरा एशियान काबादि चेम्पियनशिप 2023 आव देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी इन्डिया। कुइसन नम्बर 29 आव दङ गाहायनि बबे गेलेमुआ हाफ भलिजों लोब्बा गोनां? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन सी टेनिस। कुइसन नम्बर 30 आव दङ अलिम्पिक गेलेनायाव गिबियै मेडेल देरहानाय असमिया बक्सिं गेलेगिरिया जाबाय? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए लाभलिना बरग'हाय। कुइसन नम्बर 31 आव दङ टाटा आइपिएल 2023 आव बबे दोलोआ देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी चेन्नाइ सुपार किं। कुइसन नम्बर 32 आव दङ अलिम्पिकआव मेडेल देरहानाय गिबि असमिया आइजोआ जाबाय? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए कर्णम मालेश्वरी। कुइसन नम्बर 33 आव दङ डेभिस कापआ बबे गेलेनायजों सोमोन्दो गोनां? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए टेनिस। कुइसन नम्बर 34 आव दङ काबादि गेलेनायाव साबेसे गेलेगिरि थायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए सा 7। कुइसन नम्बर 35 आव दङ
गिबि आईसीसी Under-19 वमेन्स T20 वर्ल्ड काप 2023 आव सोर देरहादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन सी इन्डिया। कुइसन नम्बर 36 आव दङ रणजी ट्रफिया बबे गेलेनायजों लोब्बा दं? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए क्रिकेट। कुइसन नम्बर 37 आव सोंदों बबे हादोरसाया 5थि खेल' इन्डिया युथ गेम्स 2023 आव बांसिन मेडेल देरहादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी महाराष्ट्र। कुइसन नम्बर 38 आव दङ टकिय' अलिम्पिक गेम्सनि थाखाय सायख'जानाय गिबि भारतीय फेन्सारआ जाबाय? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए भबानी देवी। कुइसन नम्बर 39 आव दङ वर्ल्ड एथलेटिक्स चेम्पियनशिप 2023 आव सोर भारतीयआ सनानि मेडेल देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए नीरज चोप्रा। कुइसन नम्बर 40 आव दङ एशियान गेम्स 2022 आव बबे आयदानि गेलेनायाव भारतआ गिबियै सनानि मेडेल देरहानो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी बेडमिन्टन। कुइसन नम्बर 41 आव दङ एशियान गेम्स 2022 आव भारतआ बबे गेलेनाय आयदायाव सनानि मेडेल देरहानो हायाखैमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी फुटबल। कुइसन नम्बर 42 आव दङ बबे बोसोराव गोदान दिल्लीआव गिबि एशियान गेम्सखौ खुंनाय जादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1951 मायथाइयाव। कुइसन नम्बर 43 आव दङ आईसीसी नि गाहाय मावख'आ बबेयाव दङ? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए दुबाई। कुइसन नम्बर 44 आव दङ सोर भारतीय हकी गेलेग्राखौ हकी विजार्ड बुंनाय जायो? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ध्यान चांद। कुइसन नम्बर 45 आव दङ रणजी ट्रफियाव 100 उइकेट लानाय गिबि असमिया सुबुङा सोर? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए अनुप घटक। कुइसन नम्बर 46 आव दङ नेताजी सुभाष चन्द्र बसुनि स्टेडियामआ आसामनि बबेयाव दङ? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए हाइलाकान्दि। कुइसन नम्बर 47 आव दङ आसामाव हकी एसोसिएशनखौ माब्ला दानाय जादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए 1955 मायथाइयाव। कुइसन नम्बर 48 आव दङ नेशनेल बिलियर्ड्स बान्था 2022 खौ सोर देरहानो हादोंमोन? बिनि कारेक्ट फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए पंकज आडवाणी। कुइसन नम्बर 49 आव सोंदों आसामनि बरदलै ट्रफिया बबे गेलेनायजों लोब्बा दङ? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन सी फुटबल। कुइसन नम्बर 50 आव सोंदों मेजर ध्यानचांद खेलरत्न बान्था देरहानो हानाय गिबि असमिया सोर? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए लाभलिना बरग'हाय। कुइसन नम्बर 51 आव दङ आसाम सरकारा सोर गेलेगिरिखौ DSP साख्रि होदोंमोन? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए लाभलिना बरग'हाय। कुइसन नम्बर 52 आव दङ आईसीसी वर्ल्ड काप 2023 आव सोर सासेखौ ब्रेन्ड एम्बासाडर थिसननाय जादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए शाहरुख खान। कुइसन नम्बर 53 आव दङ आसामनि बेटी बाचाव बेटी पढ़ाव आसनिनि ब्रेन्ड एम्बासाडरआ सोर? अपसनफोरनि गेजेराव
बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए अंकुसिता बर'। कुइसन नम्बर 54 आव दङ टकिय' अलिम्पिकआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हानाय गिबि असमिया आइजोआ सोर? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए लाभलिना बरग'हाय। कुइसन नम्बर 55 आव दङ 33थि नेशनेल गेलेनायाव आसामाव बेसेबां बान्था देरहानो हादोंमोन? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए 148 बान्था देरहानो हादोंमोन। कुइसन नम्बर 56 आव दङ अर्जुन बान्था मोननो हानाय गिबि असमिया गेलेगिरिया सोर? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए बगेश्वर बरुवा। कुइसन नम्बर 57 आव सोंदों बरदलै ट्रफी 2021 देरहानाय दोलोआ जाबाय। अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए आसाम स्टेट इलेक्ट्रनिक वर्ल्ड एफसी। कुइसन नम्बर 58 आव सोंदों बबे हादरसायाव खेल' इन्डिया युथ गेम्स 2023 आ जादोंमोन? अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए मध्य प्रदेश। कुइसन नम्बर 59 आव दङ नेशनेल बेडमिन्टनाव खेबथाम देरहानो हानाय गिबि असमिया सोर? अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए दीपांकर भट्टाचार्य। कुइसन नम्बर 60 आव दङ भारतआव गेलेनाय फोरोंग्रा स्पर्ट्स कचिं नि थाखाय साबसिन एक्सेलेन्ट बान्थाखौ होनाय जायो। अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए ड्रनसार एवार्ड। कुइसन नम्बर 61 आव दङ गाहायाव होनाय सोर सासेखौ पिउली एक्सप्रेस होनना मिथिनाय जायो? अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए पिटि उषा। कुइसन नम्बर 62 आव दङ गाहायाव होनाय सोर सासेखौ फ्लाइंग सिख अफ इन्डिया बुंनाय जायो? अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए मिल्खा सिंह। कुइसन नम्बर 63 आव दङ लाभलिना बरग'हाया माब्ला अर्जुन बान्था मोननो हादोंमोन? बिनि थार फिननाया जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए 2020 मायथाइयाव। कुइसन नम्बर 64 आव दङ आसामाव माब्ला असम फुटबल एसोसिएशन दानाय जादोंमोन? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए 1951 मायथाइयाव। कुइसन नम्बर 65 आव दङ आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023 गेलेनाया बबे हादराव जादोंमोन? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए भारत। कुइसन नम्बर 66 आव दङ T20 क्रिकेटआव 14,000 रान खालामनो हानाय गिबि गेलेगिरिया सोर? अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन ए क्रिस गेल। कुइसन नम्बर 67 आव दङ 2024 गरम बोथोर अलिम्पिक गेलेनाया बबे हादराव जागोन? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए पेरिस फ्रान्सआव जागोन। कुइसन नम्बर 68 आव दङ टकिय' अलिम्पिकआव भारतआ बेसेबां सनानि मेडेल देरहानो हादोंमोन? अप्शनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अप्शन बी 5 मोनबा सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। कुइसन नम्बर 69 आव दङ भारतनि 11थि आइजो ग्रेन्ड एम्बासाडरआ सोर? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए दिव्या देशमुख। कुइसन नम्बर 70 आव दङ अलिम्पिकआव मोननै मेडेल देरहानो हानाय गिबि आइजो गेलेगिरिया सोर? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए पिभि सिन्धु। कुइसन नम्बर 71 आव दङ 2021 वर्ल्ड टेस्ट चेम्पियनशिपनि देरहानाय दोलोआ जाबाय। अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन ए निउजिलेन्ड। कुइसन नम्बर 72 आव दङ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन हकि स्टेडियामखौ बबेयाव बानायनाय जादों? अप्शनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अप्शन सी भुबनेश्वर उरिष्यायाव बानायनाय जादों। कुइसन नम्बर 73 आव दङ
2026 BWF वर्ल्ड चेम्पियनशिपखौ बबेयाव खुंनाय जागोन? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इन्डिया। कुइसन नम्बर 74 आव दङ हौवाफोरनि एशियान हकि चेम्पियनशिप ट्रफिखौ बबे हादरा देरहादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन बी साउथ करिया। कुइसन नम्बर 75 आव दङ भारतनि 130 डुरान्ड काप गेलेनाया बबेयाव जागोन? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए कलकाता। कुइसन नम्बर 76 आव दङ 2023 FIH हौवाफोरनि हकि वर्ल्ड काप गेलेनाया बबेयाव जादोंमोन? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए इन्डिया। कुइसन नम्बर 77 आव सोंदों इन्टारनेशनेल क्रिकेटआव 10,000 रान खालामनो हानाय गिबि भारतीय आइजोआ जाबाय? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए मिताली राज। कुइसन नम्बर 78 आव दङ वर्ल्ड रेसलिं चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल देरहानो हानाय गिबि भारतीय आइजोआ सोर? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए अंशु मालिक। कुइसन नम्बर 79 आव दङ बेडमिन्टननि जारिमिनाव गिनिस वर्ल्ड रेकर्ड लाखिनो हानाय गोख्रैसिन गेलेग्राया जाबाय? अपसनफोरनि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन अपसन ए सात्विक साईराज। कुइसन नम्बर 80 आव दङ भारतनि सोर सासेया वमेन्स वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप 2023 आव सनानि बान्था देरहानो हायाखैमोन? अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जादों अपसन डी मेरी कम। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।